guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै आं बिराद हेपि गाइस आं दिनैहाय फाइनालि आंनि फना 2 years जाबायमोन आरोना ओमफ्राय एसे बायला बायलिबाबो आङो बेजोंनो भिडिअ बानायो बेजोंनो होबाय थायो फाइनालि गाइस आं मबाइल गोदान बायमारसिगोन आंनि थाखाय बिराद गोजोननि दिन दिनैनि समा फाइनालि आङो 13 Pro Max आइफननि बायमारसिगोन दिनैहाय स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो रुद्राक्स मल मोनफैबाय नै जों दायो रुद्राक्स मल हिन्जावसा मानसियाथ' आरो केमेरा नुबा बोरैबा जाखायो आंखौ गारलांबाय मा फ्लरमोन इयो माहा ओंखारखो गाइस फनखौ आं बायाखै नै बिथाङासो बायदो आं ओरैनोसो थगायदो आरोना नोंथांमोनखौ हामा मोनदाङा मालाय आंनि फना 2 years जाबाय बायलायलायबाय होमबाबो आंनो बायना होआखै आंहा आरो फैसाबो गैयाना फैसा खरस जाजोब्बाय ओमफ्राय मालाय गावनि थाखाय बायना लानो नागिरदों आरो आं 13 खौ लानोसैब्रा आं 13 खौ लानोसै नों देनां 14 खौ लादो फैबा माने आं 14 Pro Max खौसो नांखागौ नालाय ओमफ्राय 14 Pro Max आबो बारा दिन गैखाला ओंखारखासिगोन बेखायनो मानोथो 13 खौ लाबावनो बे 13 खौ लाथोंसै बुरायानो जायो लावदुमनायाव फना बिराद गोबाव जाबायमोन ना ओंखायनो चेन्ज खालामसिगोन आरो जोङो स्ट'रावहाय मोनफैबाय मोर बय 13 Pro दा सोरबायासो लाथ'सिगोन ना मा होनखो 1 TB आपको कल या परसों तक मिलेगा 1 TB कल या परसों तक मिल जाएगा 1 TB होगा 512 में नहीं होगा ये तो नायनो कभार बासिदो ना मोजाङानो इबो इखौ मोजां नुवाखै इखौनो मोजां नुदो मार्सिडिसनि माबा थानायखौ माबायसा थायो नायनाय दानिया कभारा इखौनो मोजां नुदो खोरो दैनि BMW आ दिहुनलाय itu kuliah ini diaksan. Kobra mau isa kayak gini. Manusia sahibah BMW ini, saya manusia sahibah Mars. Driver marli ho nih. Eta marli ho kalau gitu. Oh, manusia sabsin dulu kita horlen nonton. Ronai nih yang ro. Ini mana sih enggak? Nama. Soalnya malah laudum di phone dulu na. Oh, malah isi. Ang ada phone dengan sana selana. Ang ada phone dengan sana selana. Mas menselana itu tom premium nonton lawan sampai. Lelah cinta kan keren untuk kita terakhir. अभी मजा आएगा ना भिड़ो अभी और सुन आंसो लाखागोन गाइस बे आंनि बोरायनायखौ लाथ'बायनायखौ ओमफ्राय जेथिया 14 Pro Max आ सफैयो होमबा आं 14 Pro Max खौ लानोसै ओमफ्राय नों बेखौ लादो जागोन जाया जाखागोन दे जि मोजां लै गल्डेन कालारनि सिगांनियाबो सिगांनिया नै बायबाय बेस्रा बहुत गोबाव लाबाय बेबो
2 years सोलाबाय बेखौनो 3 years जाबाय ब्रा 3 years नङा 11 Pro 2 and a half जाबाय 2 and a half ओमफ्राय बेयो बे पुरनामोन ओमफ्राय बे गोदान ओमफ्राय र' कभारखौ लगायनाय दे बबेखौ मोजां नुयो बे गोराथार बे जाहैबाय मार्सिडिसनि गोराथार इयो एसेखौ लगायनो न'आव रुमा एसेखौ लगायनो बिदिनो खाग्रा बे जाहैबाय बे होनदों मोजांसिन स्मुथसिन बियो मोजांसिन ना नुनायाव मोजां So guys, नोंथांमोना मालाबाफोर जुदि माने आइफोन बा आइपेड बा बिदिनो लेपटप बा बिदिनो एप्पलनि वाट्सफोर बायनोबा बे रुद्राक्स मलावबो मोनो आरोना गोबाङानो बांसिन माने बै माबायावसो बायो सिटि सेन्टारावहाय बाट बेयावहाय बांसिनसो मोनसिनो माने सिटि सेन्टारनि जिथु आइफोननि स्टोर दङ ना बेयावहा बारा एभेलेबल बुस्थुफोरानो थाजोबा आरोना बाट बेयावहाय गासिखौबो मोनखायो नांगौ बायदि मोनजोबखायो आरोना आं बेयावनो बांसिन बायो बै सिटि सेन्टारनियाव आं थांबाबो माने मोना मालाबा ओंखायनो बेयावनो सब मोनजोबखायो आरो कभारानो जा बा एयारपडआनो जा सब मोनजोबो मा मा सेना लादों आंलाय ये मबाइल गोदान दोनै भिडिअ खालामदो माबायसा जादों गाइस बरिया ना ओंखायनो गाबदों नामा नोङो आयौ हाला मादि मोजां जामारो भिडिअआनो इदो इफोनदो हा सोलायाव जोङो वान प्लासनि मा होनो स्ट'रावहाय फैदो आरोना रिपेयार खालामनो नै बायजोब्बाय फ्रन्ट साइडआवबो ओमफ्राय फ्रन्ट साइडआव बाङाय बायदो नै सायाव ओमफ्राय उनथिंनिया नै रिपेयार खालामनो थाखाय फैदो सोलायाव जोङो वान प्लासनि मा होनो स्ट'रावहाय फैदो आरोना रिपेयार खालामनो नै बायजोब्बाय फ्रन्ट साइडआवबो ओमफ्राय फ्रन्ट साइडआव बाङाय बायदो नै सायाव ओमफ्राय उनथिंनिया नै रिपेयार खालामनो थाखाय फैदो ओमफ्राय नै जिथु वान प्लासनि कास्टमार केयारनि माबा दंना अफिस दङ बेयावहाय होबोबाय आरोना फनखौ फाखाबनो थाखाय ओमफ्राय दायो जोङो एसे माबा माबि जानानै लानोसै मानो होनोबा 3 आवार्ससो नांगोन होनना बुंदोंमोन नालाय बेखायनो ओमफ्राय आं नै बे काजु किटलिखौ बिराद जानो गोथाव मोनो ओमफ्राय लावदुमाना खालि गरलाल' जायो गरला माने बै गोदोर गोदोर आइलाय इदिया खालि इखौल' बिराद जायो बिराद अन्थाव मोनो आं इखौ जानाय नुबा बोरैबा अन्थाव नुयो जि गोदोर गोदोरखौ जायो ओमफ्राय हाजारसे गोदोरसिन थाबाबो इखौनो जागोन आरो इयो आंथ' एसेबां जानो हाया गोदैखौ बे बिराद गोथाव मोनो ओमफ्राय जानायखौ नुबाबो बिराद अन्थाव मोनो आङो ओमफ्राय उनावहा जोङो जानानै आरो माबा माबिबो लोंबावबाय आरोना ओमफ्राय गाइस आंनि बे वान प्लास फनाना दिनै बायदियाव बायदो गाबोन बायदियावनो आं गाख्रेबफ्लांदो आरो मोदोमाथ' हाथि बायदिखा फुरा गाख्रेबनायावनो बायजोब्बाय आरोना ओमफ्राय बे दिननिफ्रायनो आं फाखाबाखैमोन खिन्थु वान प्लासनि फना ओरैबायदि मोजां बेटारि बेकआपा माने बिराद मोजां चार्जआनो जोबा आरोना स' नोंथांमोनखौ आङो
रिकमेन्ड खालामो जे OnePlusनि फनखौ ला जुदि बेटारि बेकआपखौ नांगौब्ला आरोना बिराद मोजांखा ओमफ्राय नै दायो आङो पापरि चाट जाबाय पापरि चाटखौबो बिराद गोथाव मोनो ओमफ्राय बिनि उनावहाय जों आरो फैफिनबाय OnePlusनि बेयावहाय ओमफ्राय दा मोनसिगोन आरोना फनखौ मोनबाय दहाय माबायदि बायलालामोन दा जि मोजां जाबाय नै प्लास्टिकखौ बख'नाय ओमफ्राय दा आङो लावदुमनि गोदानखौ लानोसै ओमफ्राय लावदुमनो आं बेखौ होनोसै अननानै गिफ्ट लागोन ना लाया हो नोंनो होनोसै आं इखौ लागोन ना लाया इखौ OnePlusखौ खानथामसो नङा इमान गोदान मबाइल बायना होदो OnePlusखौ नों धेमालि मबाइल बायसा मोनदो नामा हो होनलाय नायनाया जि मोजां नुबाय नै गोदान दानथार नुबाय फाखाबबाय नालाय बायनायसो दंमोन डिसप्ले बेसेबां 15,000 खालाय बेखौलाय मानो दरखार होनो बायाखै बारा आं नोंनि गोदानखौ लानोसै मिथिबाय खोनाबायना हामा दे गोदोर मानसिजों बारा उल्था उल्था बुंबाय थानाङानो ओमफ्राय नों लादो गिफ्ट होबाय नोंनो ओमफ्राय आं नोंनिखौ लानोसै होआबाथाय होजाखाबाय नै दायोसो मोनफैबाय एसे फ्रेस जानानै लानोसै मालायसो नैलै गाइस हारसिं मानसि आरो ओंखाम संलायनांगौ जानांगौ थानांगौ आरो माथो होनबावनो जान्दिसेनिल' जिउआव माथो नांलायलायबाय थानोब्रा ओंखाम ओंख्रि संदो आरामसे उन्दुना थादो जानानै दायो बाजै ओंखामखौल' संबाय आरो दा बाजै हटेलनिफ्राय सब बिहरजोब्बाय बे जाहैबाय अमा नारजि अमा ओमफ्राय आरो इबा मा बे जाहैबाय ना बाथोन बे जाहैबाय थास' बिथरायदो नाफाम बे जाहैबाय अनला बे जाहैबाय नारजि अमा बे अमा ओमफ्राय बेयो दाउ बिखा माबा माबि ओमफ्राय बेयो स' आं दायो ओंखाम जाखांनानै नै पार्सेल फैदोंमोन आरोना ओमफ्राय पार्सेलखौहाय रिसिभ खालामबाय बे पार्सेला फैदोंमोन इउटुबनिफ्राय आरो बिराद मोजां थाबैनो आं बेनि रिभिउ भिडिअबो बानायगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं बिराद मोजां मोनखायो प्लामनि प्रडाक्ट्सफोरखौहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय